हेलो लोगोफोर आंनि अफ्रिदिमा चेनेलाव नोंथांमोनखौ बरायना लाफिनबावनाय जाबाय। एक्चुअली दिनैहाय आं माखासे खोथा बा मैया निउसफोरावबो मैयानिफ्राय दाखालिफ्रावबो निउसफोराव कयेकथा सोरबाया दिनै गोबां खोथा होनदों। सोरबाया होनदों बर' हारिनि थाखाय इउटुबारफोरा थै गैया, सोरबाया बुंदों दिनैहाय इउटुबारफोरा फैसानि थाखायल', सोरबाया बुंदों गावनि भिउ बारायनाय बा माबा मोनसे बारायनाय। थिगैनो दं, नोंथांमोननि बुंनायफ्रा गासिबो थिगैनो दं। आं दिनै सासेखौ नाम मख'नो गोसो जादों, बिथां बिना गयारि। बिथांखौ सोमोन्दै आंनि सोमोन्दै बिराद देरसिन बुंनो मोनामोन, थेवबो आं दिनै माखासे बिनि खोथा सहायनो हायै बा बिथांनि माखासे खोथाखौ आं हजम खालामनो हायाखै। आं बिनि थाखायसो बुंनो नागिरदों। नोंथाङा पलिटिक्सआव हाबदों, हाब बुं, बेखियाव आंहा बुंनांगौ जेबो गैया। पलिटिक्सआ गुबुन एगेन्स्ट, नोंथांमोननि एगेन्स्ट पार्टिखौ बुंनो हानायनि राइट्सआ दं, आरो जोंहाबो पलिटिशियानफोरखौ बुंनो हानायनि बा बुंनो मोननायनि मोनसे राइट्सआ दं। एज ए इन्डियान सिटिजेनशिप हिसाबै नोंथांमोनखौ जोंहा बुंनो हानाय बा बुंनो मोननाय मोनथाया दङ होननानै आं सानो। आंल' नङा, समस्त भारत हादोरनिनो सिटिजेनशिप बिथांमोना बुंनो मोननाय मोनथाया दं। नाथाय बावहाय बुंनो मोननाय मोनथाय दङ होननानै जोंबो बिथांमोनखौ गाज्रि लेंगुवेजजों इउज खालामनाय, गाज्रि लेंगुवेज, गाज्रि सोदोबजों बुंनायखौ आंबो बारा मोजां मोना। जिखियानो जाया, बिथां बिना गयारि बिथाङा बुंदों, माने जाय इउटुबार बिथांनि भिउ, नंगौ, नोंथाङा बै सासे इउटुबारा, नोंथांमोना दिनैहाय इलेक्सन समाव केम्पेइनाव नोंथांमोना बर' रायजो राजाफोरनो बिमा माहारिनि सिगाङाव मा खोथा होआ, बेफोरनि बारै खोथा बुंनायाव नोंथाङा एसे देहायाव नांदों। हयथ'बा बिथांनि बुंनाय, जाखिनि बुंनाय, बेखौ नोंथाङा हजम खालामनो हायाखै जानांगौ। नोंथाङा पलिटिक्सआव हाबदोंब्ला बैफोर माखासे खोथा बुंनायखौबो हजम खालामनो हानाय जानांगोन, आरो जुदि हाथाराब्ला बेफोरखौ सोरबा पलिटिशियान नङा होननानै आं सानगोन। बेफोरबायदि जोंनावबो कमेन्ट बक्सआवहाय मा लिरनानै हरो। सोरबा हाग्रामानि फैसा लानानै जाग्रा, सोरबाया बुङो नों प्रमद बर'नि फैसा लायनानै जाग्रा, सोरबाया बुङो सोरनिबा फैसा लायनानै जाग्रा। नाथाय जोंबो बेफोरखौबो जों हजम खालामो। जोंखौबो बुंथों, जोंहाबो गोरोन्थि दं। जोंहाबो दिनैहाय जोंबो भिडिअ बुंनाया कयेकथा खोथाया बबेबा रागानि सदाव बुंदों जानांगौ। नोंथांमोननि जिहेतु गोरोन्थि मावनाय, बेफोरखौ जोंसो नुदों। जोंनि गोरोन्थिखौ नोंथांमोना नुगोन। बबे सोदोबाव गोरोन्थि जादों बेखौ नोंथांमोना थांखिना बिथां आं खोथाखौ इनडाइरेक्टलि बाथ्राखौ बुंनो थांला। मानो होननानै बुङोब्ला दिनै बिना गयारि बिथाङा फैसा मोननाय, माने नंगौ, इउटुबारफ्रा जेसेबां ससियेल मिडिया सालायो, बिथांमोना हयथ'बा बै इउटुबनो नांगौ बायदि माबा मोनसे क्राइटेरिया सहैयोब्ला बिथांनो माबा मोनसे नङा माबा मोनसेखौ होयो। नाथाय नोंथाङा दिनैहाय बेफोरबायदि मोननाय मोनैनि खोथाखौ बुंनो नाङा। दिनै नोंथांनि गोरोन्थिखौसो बे सोरबा सासेया गोरोन्थिखौ बुंदों। नाथाय नोंथाङा बुंदोंमोन बेसेबांबा माबा माबि फैसा होनाय बा बायदिसिना बुंदोंमोन, गोबां बायदिसिना खोथा होनदों। आं दिनै बुंबाबो बुंथ'नो हायाखै, बुंबाबो माने बुंथ' हायि दङ। नाथाय बेफोर खोथाखौ नोंथाङा जों बुङोब्ला, सोरबा सासेया बुङोब्ला बेखौबो हजम खालामनो हानांगोन। आरो आंबो बुंबावगोन, सोरबा सासे बुंबाय थाग्राखौबो नोंथाङाबो बैनि बारै बा लेंगुवेज, माखासे सोदोब वर्डफोरखौ एसे सहायनो हानाय बुङोब्ला मोजां जागोन। बैसोयै, बिथांमोननि बैसोखौ नायनानै बा खोथायाखौ नायनानै रागानि सदाव बुङो बयबो। आंबो मानिदों, रागानि सदाव बयबो बुंनांगौबो, रायनांगौबो बिथांमोनखौ। जुदि रायाब्ला बिथांमोना मालाबाबो गावनि गोरोन्थिखौ सुद्रायनानै लानाय नङा। जेरैबायदि दा राकेश ब्रह्म बिथाङा
अमानि मा होननानै बुङो जोंनि BTC आव अमानि बांग्रिं मावहोगोन होननानै बुंदों। नोंथाङा बांग्रिं मावहोनायनि सिगां अमानि जिहेतु भेटेनारि बेफोर भेटेनारियावहाय मुलि थानांगौ, जिहेतु भेक्सिन थानांगौ, बेफोरखौ रेडि खालामनानै नोंथाङाबो बांग्रिंखौ मावहोनो हागोन होननानै आं सानदों। नङाब्ला बै जुदि भेटेनारिफोरावहाय बै बे दिनैहाय नों क'क्राझार डिस्ट्रिक्टआव आं मैया थांदोंमोन, जायनि न'खराव आं भिडिअ खालामदों, बिथाङा भेटेनारियावहाय खामानि मावो। दिनै बिथाङा बुंदों मुलि थरसे गैया, बिजि थरसे गैया, बेफोर मुलिखौ जों रायजो राजानो फ्रियाव होनांगौ, खिन्थु जों फ्रियाव होनोनो हायाखै। मानो होनो हायाखै? दिनै जायनि जाहोनाव भेटेनारि बायदियावहाय मोनसेबो मुलियानो फ्रिया होनबा जों माबोरै फ्रियै होनो हागोन? जों बायनानै लाबोयो, जों जुदि फ्रि हरनांगौबा जोंनो होगोन सोर? जों जागोन माखौ? बेफोरबायदि खोथाखौ बुंदों। थ' ओंखायनो जों बेफोरबायदि खोथाखौ जोङो नोंथांमोनखौ बुंनो गोनां बायध'था जादों। जिहेतु रन्जित बसुमतारिया बे राकेश ब्रह्मआ बिथाङा बुंदों बांग्रिं मावहोनायनि अमानि बारै, सोरनिबा थैदों दिनैहाय, बेफोरनि बारैबो नोंथाङा एसे मोजां नलेज लानाया मोजां जागोन होननानै आं सानो। आरो बिना गयारि बिथाङाबो सोरबा सासे बुंनायखौ गासैबो सोरबा सासे इउटिउबारखौ दाबुं आरोखि। मानो होनना बुङोबा आरो नामफोरखौ नोंथाङा नामबो मख'दों जाय इउटिउबारखौ बुंदों। नंगौ, बिथाङाबो सोरबा पार्टिनि, बिथांखौ सोरबा सासे पार्टिनि लिडारा थुवाखै, सोरबा सासे मानसि बेखौ बेक्तिया थुनानैबो बुङाखै। नों बिदिनि जानानै, जोंनि जानानै बुं, आंनि जानानै बुं, बेफोरबायदि मालाबाबो बुङाखै। बिथाङा नोंथांनि मावनायखौ एसे गोरोन्थि नुदों, हयथ'बा नोंथांनो बे बिना गयारि बिथांनि केम्पेइनाव मालाबा बै मानसिया सहैदों जानांगौ आरो खोनासंदोंबो जानांगौ। हयथ'बा आरो नोंथांनि जाखिनि खोथा बुंनाय बेफोरो ससियेल मिडियायाव भाइरेल जादोंमोन बा नुजादोंमोनबो। ससियेल मिडिया माने निउसावनो दिनै जोंखौ बुंनाय लोगो लोगो, बै सासे सुबुं इउटिउबारखौ बुंनाय लोगो लोगोनो बिथांखौ बुंनाय लोगो लोगो बै माखासे निउस पर्टेलफोरावबो थाङो। बिथांमोना मा होनबा बिथांमोनाबो बेफोरबायदि सोरनिबा एगेन्स्टआव खोथा बुंहोनानै बा नोंनि एगेन्स्टआव बा सोरखौबा बुंहोनानै भिउ बारायनायनि थाखाय बा माबानायनि थाखायसो खालामदों नामा? आंना खोथाया बे आरोखि। सोरबा निउस माबायाखौ बुङोब्ला, इउटिउबखौ बुङोब्ला माने बे निउस पर्टेलफोरनावबो थांनाय आरोखि। खोथाफोरा एसे नांज्रिदलाङो, खारन बे मोनसे ससियेल मिडियाया मोनसे माबाजों एसे रिलेटेड थाफानाय बायदिखौ मोनो आङो। निउस पर्टेल बा गुबुन माबाफोरजों एसे रिलेटेड माने नांजेदनायफोरबायदि मोनजोबो आङो। थ' बावहाय जोङो सोरबाया खालामनानै लादों, सोरबाया थाबायनायनि, सोरबा जायगा बेरायनायनि, सोरबा ओरैनो कमेडियान टाइपनि खालामनानै बेफोरबायदिखौ लादों आरोखि। थ' लोगोफोर, नोंथांमोना आंनि बुंनायाव जुदि माबा मोनसे गोरोन्थि जादोंब्ला आं गासैबो बर' रायजो राजानाव आं क्षमा बियो। आरो जाय दैदेनगिरि बुंजानाय, नोंथाङा आंनि बुंनायखौ जुदि गाज्रि मोनदोंबा बे नोंथांनि खोथा, आरो गाज्रि मोनाखैबा बे नोंथांनिबो खोथा। आंहा बुंनांगौ जेबो गैया। जिहेतु बिना गयारि बिथाङा सोरखौबा थांखिनानै बुंदों, बिनि बारैसो आङो बाथ्राखौ बुंदों। खारन नोंथांनि माखासे खोथायाखौ बै सासे सुबुङा हजम खालामो। आंबो हायाखै, दाखालिनो खालामनो नागिरदोंमोन आं, जिहेतु भिडिअ ओंखारदों, नोङो निउस पर्टेलाव ओंखारदों, बे समावनो आंबो सहायनो हायाखै, हजम खालामनो हायाखै। ओंखायनो दिनैहाय आं बाथ्राखौ इनडाइरेक्टलि नङा, सोरनिबा थाखाय इनडाइरेक्टलि जादोंबो जानो हागौ, सोरनिबा थाखाय डाइरेक्टबो जानोबो हागौ। थ' लोगोफोर, भिडिअखौ बारा गोलाव खालामला, आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। जय बर' हारिनि।